खुलुमबाय नोंखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। थाबायनायैनो रायलायलांदिनि। जों दा मा खालामहैनो नागिरदों? बैखौदि लांदोंना बेखौ मा खालामहैगोनथाय? जोंथ' मिथिया, नोंसिनियाथ' एसे आलादा जाहैबाय। खोन्थानानै होनो हागोन नामा? हुमोन दा बे हुवा आरोखि, दा नै लाजोब्बाय बिसोरो लानानै दा गाव। नङा नङा नङा, आं होनदों बैदि रुजुनानै लांदों बेखौहाय जों मा खालामहैगोन दायो? लाङानै औ जों बेहाय दैयाव लांनायसै आरो लांनानैहाय बावनायसै होनायसै। बे आदामोन लानाय आरो आदामोन होनायसै, आरो बे जोंनि आब'मोन लानाया जों एराय होनायसै। अ गावबागाव गावबागाव। औ गावबागाव। आलादा आलादा ना? औ आलादा आलादा। जोङो आरोखि अरायहाय फिसाज्लाफ्रा गुबुनै होनायसै, जोङो आरो एरायजों गुबुनै होनायसै। जों बेखौनो मोनथियामोन नालाय बेखायनो सोंनानै लानाय जाबाय। दे होमबालाय। नै बै रुजुनायानो थारमाने बिसोरो ओंखाम मेथाइ माबा माबि बाउनायखौ बिसोरो लाबोबाय आरो दैयाव लाबोनानै बिसोरो दैयाव बाउगोन जाहैदों। ओमफ्राय बाउनानैसो दुगैस्र'जोबनानै थांगोननो, अब्लासो बिसोरना सारादुनि गोथार सान्थिया जायो जाहैदों। बिसोरो माखासे नेपालि नेमखौनो बिथांमोनहा बावगारनो हायाखै, माथो होनबावनो। दानो बिसोरो नागारनो हानाय नङा लासै लासै, नङाब्ला जोंनि आसामनिफ्रायबो हाबनानै बिसिनि माखासे नेम खानुनफोरखौ लासै लासै माबानो थोनोब्लासो नागारलांनो हागोन बिथांमोनहा। जोंनिफ्राय आसामनिफ्राय माखासे बोसोन मोनबावनांगोन। बिदि बिथांमोनहा जेरै सोलिदों बिदिनो सोलिथ'थोंसै। बेयाव हिनजावफोर आरो जों थाङासै, जों बोरिनिफ्राय नाहरबाय। आब' बेनिफ्राय नाहरनोसैहाय ने? ओमफ्राय बैथिंजाय नै जारौ थाबायनो हाला ने? बेनिफ्राय नाहरनोसै ने? औ हाला, ओरैनोथ' 3 किल'मिटारसो थाबायबोबाय जों ने? ओइथिं हौवाफोर। ओमफ्राय बे जायगायाव गोजान जाबाय, बारा नुहुरला। बे जायगायाव जाहैबाय गोथैखौ सावफैदों नामानो, ओमफ्राय बेयाव हौवाफ्रा बावनाय थिनायखौ हैबाय आरो। ओमफ्राय बेनिफ्राय बिसोरबो दुगैनानैसो थांगोन, अब्लासो सान्थि जागोन बिसोरना। 3 किल'मिटारसो गोजान थाबायबोबाय जोङो, नायनोसैथ' बिसिनि नेमखौबो एसे होननानै। बेनो लोगोफोर बिसिनि दार्जिलिं आरो नेपाल खाथि खाथि जाबाय, बिसिना दार्जिलिं गोग्लैबाय। बिसोरो माब्लादि माखासे गावसिनि गुबुन धोरोमारिनि नेमखान्थिखौ बिसोरो गावसोरो सोलोंनानै लानानैहाय बे नेमखान्थिजोंनो बिथांमोनहा बर' बाथौआरिफोरबाबो बिदिनो मावबोगासिनो दङ। माथो होनबावनो, मावथ'थोंसै, लासैनो बिथांमोनहाबो लालांगोन। जोंनि आसामनि सिबियारि बाथौ सिबियारिफ्रा माखासे नेमखान्थिफोरखौ फैयै फैयै बिसोरखौ फोरोंफैयाब्ला बिसोरो हथारै नागारनाय नङा। बेनो आरो लोगोफोर, बेनिफ्राय नाहरनोसै जोङो दसे समब्लाबो नेनानै। जायागद जायफागद दुगैसिगोन बिसोरो, होमबासो गोथार जायोनो बिसोरना। बेखौ मा खालामनाय जादों आब'? बेखौ मा खालामनाय जादों? बेखौहाय थुखैदों जों, थुखैदों। थुखैदों? औ जोंनि आइखौ थुखैदों। अ बेयाव मानसि हाजोंहाय मानसि दादों ने? मानसि दानानैहाय थुखैदों। अ बेयाव मा मा दं? बेयाव खिराइ दङ, दै दङ, थाव दङ। दा बेखौ थुखैनानै मा खालामगोन नोंसोरो? औ थुखैनानै ओमफ्राय फसा होनायसै जों। अ दे दे दे। बिथांमोनहा बेखौ मानसि माबा खालामनानै थुखैनाय जाबायनो आरो, बेखौ थुखैनानै फोजावहरनोसैनो। आइनि मुर्ति बनायदों। अ दिनैनिफ्रायसो बिसोरो खर' लोबनो मोनसिगोन जाहैबाय आरो। थावबो फुननो मोनाखै बिथांमोनहा। मा मा फुननो मोनाखै होनदों? थाव फुननो मोना, खर' लोबनो मोना, क्रिम पाउदार फुननो मोना, 13 दिन दोनबा बिसिबांखौ। बिनिफ्राय जों दिनै पस्ट खालामबाय, मासु खालामबाय। बिनिफ्राय जों दिनैहाय आबैनि नामै आबैखौ जों थुखैग्रोनांगौ, जाहोग्रोनांगौ, लोंहोग्रोनांगौ। बिनिफ्रायसो जोङो दा साबुन होनो मोनसिगोन, देलायनो मोनसिगोन आरो जों। अ दा बेखौ फोजावहरसिगोन आरो ना? दा बिनि मुसुखा बानायनानै जोङो फोजावहरग्रोसिगोन। अ दे दे दे। बेनिफ्राय जोङो प्रसाद पानि होनानैसो जों दिनैनिफ्रायसो जानो लोंनो मोनसिगोन। अ दे, नोंथाङा फोरमायनानै होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नै न'खरनि बिहामजो फिसाजो। गासै न'खरनि बाय बाहागिजोब ना नोंसोरो गासिबो ना बाहागिजोब ना? अ दा बिथांमोनहा बावगासिनो दङ जाहैदों नै। गासैबो दुगैजोब्बाय, बावगासिनो दङ नै। जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ मेथाइ गोदै गोबाब साहा गासैखौबो बिथांमोनहा दिनैहाय बावबाय आरो रुंसारिनो। बिसिना दै सेरावसो बावफैयो, जायगा लायै जायगा आलदा आलदा नङा होमबा? बावगासिनो दङ न'खरनि मानसिफ्रा। बिसोरो माखासे नेपालफोरनि नेमखान्थिखौ गारनो हाथ'वाखै बिथांमोनहा। गावसोरो गोदोहाय बिबै बिबौआ जेबायदि फोरोंलांदों बिथांमोनहा बे नेमखौनो लागासिनो दङ। नै बावगासिनो दङ। हेलौ इउटुबनि थाखाय र।